आंहा रावबो गैया, हौवाबो गैया आंनो। बानायना सोर बानायामोन? मेम्बारफोर बानायदों, आंहा नायग्रा गैया रावबो। मा नाम मेम्बारनि नामालाय? दिखनमोनमोन। हा? दिखनमोन। दिखन। मा लिरो दिखनालाय? जानो मा लिरो। गामिया बहानि? बैयावनि बांथियावनि। चेयारमेना मा नाम? चेयारमेननि नामखौबो आं मिथिया। दहाय फुङाव फैदों चेयारमेना, नायलांदों। ओमफ्राय नै संगे मा संगे बुंफैदों? बानायनांगौ गोदान होनदों। ओमफ्राय दा बानायफैगोन, बेखौ बोखारनानै दोन होनलांदों। सोर खिथाहरा आं मिथिया। बेसे गोबाव जाखोमोन बे न' बानायनाया? डिसेम्बरनि सिगां हादों, डिसेम्बराव आं थादों आरो बे फिसाखौ मेडिकेलाव दोनहरदोंमोन आं। मेडिकेलनिफ्राय मोजां जानानै फैबायमोन, ओमफ्राय बिदेसाव साबे दं थांफिनबाय। फिसाफ्रा? हौवा सासेल'नो, बेनो गैया, आंसो खामला मावनानै जायो। बानायनाया मा मोजां बानायनानै होआखै नामा? सिमेन्टआनो खम जाखो ना माखो ना माबोरै जाखो बुजिनो हाया। जे मोजां बानायनि थाखायनो बिदि जादों होननानै सानो नामा? औ, माबायदि जाखो, बाराबो गिलु बालु लांदांबो जाहैबाय। ओंखायनो बिदि जाखो ना माखो, बोरैनो जाखो सानबाय आङो, बुजिनो हायाखिसै। थिङालाय उरायाखै, इथाल' एकदम। इथाया एखेबारे खावसे गाजोबदों। गाजोबखादों ससे। मिथिदो। हराव बार फैबाय, ओमफ्राय बार फैनानै जि अखाजों बारजों फैबायना, फार्स्टनि बारावनो न'आ ग्रुम गोलैदों। ओमफ्राय आंबो उन्दुयोना, नुवाखिसै। ओमफ्राय बाराथ' जि फैखादों, ओमफ्राय नुवाखिसै आं। फिसाया आंखौ अखा थिंग्रिं थिंग्रिं थांनानै खिन्थाहैबाय, आयै आयै गाबज्रिबाय, मा जाखो, न'आ वाला गिसिखाबाय, सियाबो सिजोब्बाय। ओमफ्राय नाङाखिसै, आथिङाव एसे नांदों, साखै सानाया एसे आन्दाज मोनाखिसै ना, निसा सोबनानै उन्दुनाय। ओमफ्राय गैया, ओमफ्राय बाव उन्दुनोसै होनबाय। ओमफ्राय आघात जादों नामा? जायाखै जानायालाय, सादों एसेनो होनब्लाबो एसे आथिङाव नांदों होनदों मानसियानो आदा खावदाना, मिथिया। ओमफ्राय मानसिनि बे माबा माबि खहा जादों नामा? सखि ओमफ्राय हनै टेबोल। बायदों? बायदों। सखियाथ' गैखाया, बायस'खादों, उन्दुजाखाला। टेबोला खावख्लाबसेखा टेबोलाबो। मा नाम मादैनि? सरला बसुमतारी। मा लिरो? बसुमतारी। ओमफ्राय गामिया? कुसुमबिल, 2 नाम्बार कुसुमबिल। दा मा हरावबो जि गाबबाय आङो।